leader of. Para jamaah dia cici. Tipra Motha long le. YTR long le. TCR long le. जों दिनै आसक सातुं कप्राब मावो हेजामारा ब्लकनि भिडिअ थानाय डेपुटेशन लिरना थाङै दङ कारण कायसेनो जोंनि जे प्रकृत बेनिफिशियारि रक जोंनि ब्लकनि आन्डाराव जारा नांगुबै दङ सरकारि सुबिदा बरक मायाङै दंखा जारा कायसे राजनैतिक बदलनि नेतारकनि आत्मीय स्वजन सिमानि दंखा फियाबा प्रकृत जे बरक नाङै दङ बरक सिलेक्ट खायजे गैया फियाबा जों प्रकृत बरक जे जोंनि गरिब अंशनि बरक रक गरिब अंशनि बरक रक अ बेनिफिट मानथुं मारिनाय हिनिनो जों दिनै हेजामारा ब्लकनि डेपुटेशन लिरनाय दङ जोंनि सिमना ब्लक कमिटि YTFTW जोंनि टिप्रा मथा जत दिनै थानसाखै जोंनि अ ब्लक डेपुटेशन नग नुगै मानखाना आसुक सातुङाव जों आसुक बरक गोबां ब्लक डेपुटेशन लिरना थाङै दङ नाहार मुं कायसेनो जोंनि प्रकृत जारा बिधवा बाता जारा ओल्ड एज बाता जत बार्धक्य बाता जत गाहामखाय सायजागै जे बरक मानानै नांगौ बरक मानथुं हिनिनो जों दिनै हेजामारानि भिडिअ डेपुटेशन लिरनानै थाङै दङ थानाय साल' रिफानाव दिनैनि अमा हाइके रिजाया कारण जों दिनै रिमानि परेबो जोंनि कखनायखाय जों हेजामारा ब्लकनो फुरा तालारि इरिनाय Sir, amcaya to Hezamara blog amcaya to goban koksun Tipra Motha khlainai tapsoran goban khan nugu manu peba tamni bage borokhe Tipra Motha sabo khlai BJP sabo khlai abrona borok sire sire blog video kai sabo blog chairman kai sabo abon bagin tabo gulmal nangi tongo nadi जों Tipra Motha simna constituency जों 22,500 नि ऊपर borok rok lukurok जों बुद रिखा बुइबुसो बुद माखा CPM 5,000 BJP 5,000 ओंखाय दिनै तामनि बागे अ जागा डिप्राइभिं नाबा जत लुकुरक मानथाङाबो जों नायो BJP ता मानथां CPM ता मानथाङाबो जों साया जों सानानि मुसुमानखाय जे बरक नांगै सुगै दङ बिनि नुखुंनो मानग्रा थं आमनो जों नायो Sir, दिनै ब्लग डेपुटेशन रिमानि यागलो borok बसि देना हारनो अबयस्से नायगोना जोंनि प्रतिनिधि 8 जना तो बिसिं हाबनाय बरक ताम भिडिअ आसास्रि आबो जों नायनाय दा ओके Deputation ओंखाय सिनि अरो हेजामारा ब्लक कारण कि जों नुगै दङ थानाय साल रगो सिनि अरो जे ब्लक ममनि अ ब्लकनि बिसिङाव जे नांकुंनाय बरक जे नांकुंनाय लुकुरक सिन टिप्रा सबन लुकुरक कुनु सिलेक्टिंग बेनिफिशियल लिस्ट बुंकरै जे रुलिंग पार्टीनि जे नेता रक बा लिडार रक बुंतिमां जत किछु बेनिफिशियल लिस्ट बा जेकुन मान देशके बाटा साता हन्दै जत किछु कगो बा जेकुन सामुंग जों जे सिनि एमएलए तमनि आमचाइनि बिनि कख नाजागिया बा जे नांकुंनाय बरक न रोना मुसुंमानि जे बाटास बा जेकुन बेनिफिशियरि मानि रक अमरो मान्या ओंखाय थाने सालबो जों हायकेनो डेपुटेशन क्वार्टरखै रेखा ताव तिनिबो हायकेनो रै दङ एबं तिनिबो कखनायके जों बुसकां सालकै ब्लकआव ताला रसिनाय जों तिनिबो जों क्वार्टरखै प्रोटेस्ट खै दङ एबं आगे बिदिनो खायनाय होपफुली सिनि अ डेपुटेशन बिसिंबि बरक सिनि कख खोना दङ